Alright. Hello everyone, welcome back to my channel. Nwngtamwnko angni गुबुन मोनसे गोदान भिडिअ हरबावनाय जाबाय. दिनैहाय नै आंनाव फिसाजोआ 1 month कमप्लिट जाबाय आरो दिनै 2 तारिख नालाय मार्चनि 2 तारिखआव जोनोम जादोंमोन ओमफ्राय दिनैहाय एप्रिलनि 2 तारिख जाबाय नालाय एप्रिलनि 6 मास मोनसे कमप्लिट जाबाय आरो दिनै उन्दुगासिनो दा फिसाजोआ नै मम्मी उन्दुलांदोंमोन ओमफ्राय आखायावबाल' आराम गोदो गोदो उन्दुलांबाय ओमफ्राय माबाबाथाय बिसिनायाव दोनबाथाय सिरि मोनबाय नै मम्मी क्रिसा आखायावबाल' आराम गोदो गोदो उन्दुलाङो आरो ओमफ्राय जे बिसिनायाव दोनबाथाय सिरि मोनो सिगाङावबाथ' फार्स्ट टाइमाव जा उन्दुयोमोन आरो जेरैनो दोनो ओरैनो थायोमोन ओमफ्राय गाबाबोमोन ओमफ्राय दाबो गाबा आरो गाबनायालाय गाबलाबाया आराम उन्दुनानै थायो आरो उन्दुलांबा ओमफ्राय गाव उन्दुनो बाबाथाय बोखांनांसिगौ आरो हासुबा खिबा एमब्रागोन ओमफ्राय एसे गाबो आरो ओरैनोबा जेनेबा गाबलाबाया ओमफ्राय उखैबा गाबो एसे सिगाङाव गाबसिनथारामोन आरो उखैनाय हासुनायफोरखौनो आन्दाज मोनलायोमोन उन्दुलांनायानो हासुसोमनायावनो उन्दुलांसोमबाय थागोन आरो बेयो हासुनायावनो फिसाजोआ 1 month कमप्लिट जाबाय नालाय जेबो बिदि सेलेब्रेसन आरि गैया आरो ओरैनो नोंथांमोनजों शेयार खालामनो लुबैनानै खालामबाय भिडिअ आगारियाबो गोबाव जाबाय नालाय आंनिया ओमफ्राय दाथ' नै भिडिअ आगारनायनि माने भिडिअ खालामनायनि टाइमानो जाला आरो फिसाजोजोंनो सानसे जायो नै ओरैजाय आइमोनाबो न'नि खामानियाव बेस्थ' थाबाय ओमफ्राय फिसाजोजों आंहानो थाफाबाय थानांगौ जायो थ' बिनि थाखायनो भिडिअ बानायनाय मानाय बिनि थाखाय टाइम मोना आरो ओरैबाबो आङो दैलि ब्लग होखाया होनायालाय बिदिनो साननै सानथामफोरजोंसो बिदि गेप थानानैसो होखायो नालाय थ' आं ओंखायनो दिनै बेखौनो नोंथांमोनजों शेयार खालामनो होननानै भिडिअ खालामबाय आरो फिसाजोआ गाबबाय जोंना फिसाजोनि नामा क्रिसा नाम दोनबाय आरो क्रिसा बसुमतारी आङो हस्पिटालनि माखासे मा होनो हस्पिटालनि माखासे सिचुवेसनफोरखौ मा जादों मा जायाखै बेफोरखौ नोंथांमोनजों माखासे शेयार खालामनो सानदोंमोन आरो आङो खालामगोन र' साननैसोनि गेजेरावनो मा जादों मा जायाखै आं माने खननै हस्पिटालाइज जानांदों नालाय बेफोरखौ नोंथांमोनजों शेयार खालामगोन आङो थ' बिदिबा भिडिअखौ नेनानै थादो नोंथांमोना आंनि दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन बाय बाय